खैराबारि टु माबा थांनाय लामा आरोना बेयो गरेस्वर लामाफ्रा नै गाज्रि जाजोब्बाय। लामाफोर फैनो हाला आरोना बे लामाजों बे जाबाय गरेस्वर लामा आरोना। दसेबाबा फैनो हाला लोमजोब्बाय। माबायदि हाल सालाव दङ नोंथांमोना नुगासिनो दं। गासैखौबो दैबाना आरोना मा बुंनो, अखायानो अखा गासिबो। दैबाना बिथिं फैनांला आरोना जायफ्रा जेनेबा बे गरेस्वरनि लामाजों फैयो बाजार थांग्रा लामा बिजों दाफैसै। माबायदि हालोदाव दङ। अखा गारबा हामसिगौमोन। अभारद्राय जाबाय आरोना अखा फैनाया।